Soalnya खुलुमबाय दिनै मेगन मोदैबाबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ होनोसै बेनो जाहैबाय लोगोफोर मा बिराद मोजां मोनदों आङो भिडिअखौ नुनाय लोगो लोगो बेखौ होनना बुङो सैज' गुन लिडार सैज' खालामनो हाग्रा लिडारा बिदिसो होनना बुङो दा जाय लिडारा दिनै गावनि माने पर्टफलिय'खौबो एंगारनानै गुबुननो माने होनो हायो एबा जायो माने गुबुननि माने गोरबोनि दुखुखौ बुजिनानै गोरबोनि गोसो सिंनि बाथ्राखौ बुजिनानै हमदां हानानै गावखौ जेन' पार्टिनि खाथिराव माने मा होननानै बुङो गावनि माने माबाखौबो माने दोनथ'नानै गुबुनखौ होनो हाग्रा बेफोरबायदियासो जाहैबाय गुड लिडार दा बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव गुड लिडारानो आं सोरखौ बुंगोन नोंथांमोना जाहैबाय मा एसे सिगांसो नुदोंमोन जेनोखि जोंनि गेजेराव मा जानानै दङ दा बियो मा आं ससे खिथागोनसै भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा हाग्रामा महिलारी बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने बिपिएफनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधी दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने बिपिएफ खौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनियानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनो आरोखि आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जातिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंशी सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो माने खस्थ' खालामगोन खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा कंग्रेस बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा बिपिएफआ बहुद माबायाव क्राइसिसआव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो बेनो जाहैबाय लोगोफोर प्रमिला रानी ब्रह्म मेडाम प्रमिला रानी ब्रह्म मेडामा फार्स्ट लिस्टआव गाखोदोंमोन जे फैबाय थानाय लकसभा एमपि इलेक्सनावहाय बिपिएफनिफ्राय टिकेट हिसाबै बेखौ फार्स्ट लिस्टआव होदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव सेकेन्ड लिस्टआव मा खाम्फा बरगयारी सार आरो थार्डआव जाहैबाय मा पृथ्वीराज नारायण देबनेस दा बिनि गेजेराव दिनै प्रमिला रानी ब्रह्म मेडामा दिनै स्पष्ट खालामनानै होबाय जे गाव गेलेनो हानाय नङा आं गेलेनो हानाय नङा आरो आंजों जाय सापर्टारफोर दङ बे सापर्टारफ्रा जाहैबाय मा अन्नानै दुखु दा मोनसै मानोना आङो मानोना बेफोरबायदि जयगथा नङा बिथाङा बुंबाय बिदि बाथ्राखौ मानो बुंदों इन्टारनेटनि माखासे खोथा दङ स' बिनिखायनो बिथाङा दिनै हयथ' जानो गुबुननि हाब भाबखौ मिथिदों गुबुननि मन'भाबनि खोथाखौ मिथिदों स' बिनिखायनो बिथाङा दिनै गावनि माने टिकेटनि जेनाखि फारिलाइ मुंखौबो बिथाङा गाव दिनै गनायना लानो हादों कि आं गेलेया आं गेलेनो हानाय नङा आंखौ जायफोर सापर्ट खालामो अन्नानै निमाहा होनानै बिथाङा बुंबाय बेखौ होनना बुङो गुड लिडार्स मोजां दैदेनगिरिया बिदिसो दा गावनि पस्टखौबाबो माने मा होनना बुङो गाव टिकेट
मालाया टिकेटनि थाखायसो दावराव जायो नङा होमबा दल थांलायनानै धरना होलायलाय माबा मोनसे होलायलाय नाथाय दिनै बिथाङा जेनेबा गावनि नाम थासेयाव बिथाङा दिनै गाव गेलेया होननानै बिथाङा पार्टिसिप हाग्रामा महिलारि सारखौ बुंबाय जोबोर गोजोननि बाथ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव बिदिसो नांगौ दैदेनगिरिफोरा गुबुनखौ बुजिलायनो हानाय जानांगौ सोरबायदिखौ होमारोबा मा जागोन मा जाया स' बेफोरखौ मोनथिलायनानै माने बुंनो हानाय जानांगौ प्रिथिराज आरो बेस्वखौथ' दाहोखाथार बेनो जोंनि बर' मानसि नङा आरो जिबनावबो दाहोखा बेखौ आरो दाहोखाथार बेखौ दाहोखा बेखौ दा माने होनाय माने बेखौ मा होनना बुङो फाफ्लियाव लाव मानखायना मा होनना बुङो बिदिखौ बे जागोन आरो अब्ला नबसनियाखौथ' दाहोखाथार नङा होमबा नबसनियाखौ होयोब्ला बिपद जागोन बे मोनसे बाथ्रा आंनिफ्राय बुंबाय प्रमिला रानि मेडामाबोथ' दिनै बुंखाबाय होनबा सोर जाखो खाम्फा बरगयारि सार थाखाबाय स' बिपिएफनिफ्राय कन्टेस्टिं हिसाबै ओंखारबाय खाम्फा बरगयारि सार नाथाय इउपिपिएल एबा बिजेपिनि मोननैनि गेजेरावहाय सोर केन्डिडेटखौ सोर फसंगोन माने बिजेपिनिफ्राय केन्डिडेट जागोन इन्डियानि केन्डिडेट जागोन बेवहाय सोरनि मुङा गोग्लैगोन जों बेखौ दा मिन्थिथ'वा फैबाय थानाय समासो मिन्थिसिगोन दिनै मानोना बेखौनो बुंगोन आङो माने गुड लिडारा बिदि होनना बुङो आरोबो जोङो बिनि गेजेराव बुंगोन आं बर' हारिया जुदि खौसे जानो लुगैयोब्ला बेबायदिनो जोङो सिटखौ हगारनो हानाय जानांगोन मासिफोरखौ शेयार खालामनो हानाय जानांगोन दे नों लाथो नों 5 बोसोरखौ नों सालायदो दे 10 बोसोरखौ नों सालायदो नेक्स्ट इयाराव आं सालायसै बेफोरबायदि गावजों गाव माने गोरोबलायनो हायोब्ला बर' हारियाव बिराद मोजां मोनसे डेभेलप फैगोन आरो बर' हारिखौ खुनु प्रानिया रावबो दांनो हानाय नङा जुदि जों गावजों गाव सिट शेयारिं खालामनो हायोब्ला आरो 10 बोसोरखौ आं शिफ्ट जानोसै 10 बोसोरखौ नों जानो बिदि होलायनो हायोबा नोंनो जुदि लाइफ टाइम जुदि शिफ्ट जायोबाथ' बोरै जानो जानाय नङाना स' बेफोर बाथ्राया आरोना ओंखायनो होनदों आं गुड लिडार बिदिखौ बुङो आङो जय हिन्द होनगोन जेनोखि सेलुट होगोन आङो प्रमिला रानि मेडामखौहाय बिथाङा दिनै बुजिनानै गुबुननि दुखुखौ बुजिनानै आरो गावखौ फिल खालामनानै जानो हागौ गोबां माने फिलाथ' अनेक गावनिल' थायाना माने मोनफ्रोमबो साइडनिफ्रायनो माखासे फिल खालामदों बिथाङा स' जिखियानो जाया मानो थेवब्लाबो पार्टियाव नोङो बिदि जायोबा ग्रास सालायगोन गावलायगोन दानो सोरबा पार्टि नागारगोन आरो गुबुन पार्टियाव जयेन जानो हागौ स' बेफोर गाथ्राखौ जानो हागौ मेडामा बुजिनो हादों ओंखाय बिनिखायनो सिगांग्रो बिथाङा आं गेलेनो हानाय नङा होननानै बुंखाबाय आरो गावनि सापर्टारफोरखौ बुंबाय स' आं बे भिडिअखौ मानो लाबोदों बेनो लाबोनायनि खारना बेनो जाहैबाय मा गुड लिडारनि जय गथा बिदिखौ होनना बुङो मोजां दैदेनगिरि आरो सहायनो हाग्रा गुना बिदिखौ होनना बुङो आंनि मोन्दांथिनिखौसो बुंदों मालायनि मोन्दांथियाव मा गाव मिथिया मालायहा माखौ लानानै मा बुङो खिन्थु आं मिथिया खिन्थु प्रमिला रानिखौ आं सेलुट होगोन आरोखि खाम्फा बरगया थांखासिगोन नङा होमबा ओमफ्राय माने बिजेपि आरो इउपिपिएल मोननैनि गेजेरजों आरो केन्डिडेट सासे जाबावगोन दा बिनि गेजेराव सोरनि फारिलाइया फैयो बेखौथ' जों नेनोसै नङा होमबा रायजो राजाफोर मानोना मोननैबो राजखान्थि हान्जाया जाहैबाय बर'निनो राजखान्थि हान्जा बर'नि थाखायनो बिथांमोना मावगोन बर'नि थामोनथानि थाखायनो बिथांमोना खामानि मावगोन स' बिनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर बे आंनिफ्राय गोरबोनि खावलायनाय थेंक इउ